बाक्सानि खारिजा बिजनीनि मैनामाथा फोथाराव बर' थुनलाइ आफादनि 72थि 6 नभेम्बर बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान फालिथाइ आरो 25थि खारिजा बिजनी गुदि बर' थुनलाइ आफादनि बोसोरारि जथुमा खुंफुंनो थाखाय गोख्रों लाहार फाहार। खारिजा बिजनी प्राइमारि बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव खाजियामाथि गामियाव गाजा गोमजायै खुंफुंनाय जागोन बर' थुनलाइ आफादनि जोनोम सानखौ। फैगौ 15 आरो 16 नभेम्बर खालि साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंनाय जागोन बर' थुनलाइ आफादनि 72थि गायसनथाइ सान। बर' थुनलाइ आफादनि खुंफुंनो गोनां हाबाफारिनि थाखाय दिनै लाइखुन्थिया गायसननाय जादों। फैगौ 72थि बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान आरो 25थि बर' थुनलाइ आफादनि जोंनि खारिजा बिजनी प्राइमारिनि जानो गोनां जथुम्मानि दिनै जोङो गाहाय खुन्थियाखौ गायसनबाय। बेजों लोब्बा लाखिनानै जोङो फैगौ 15 आरो 16 साननैनि मेहेरगोनां हाबाफारि लानानै खुंफुंनो थाखाय आखायाव लादों। खारिजा बिजनी प्राइमारि बर' थुनलाइ आफादा जोंनो मैनामाथा फोथार एबा खाजियामाथि गामियाव देग्लाय खुंफुंनो जोङो थांनाय 26 आगस्ट खालि जोंनो आरसि दानानै होबाय। दा बे आरसिया दिनै गिबि हाबाफारि बायदियै जोङो गाहाय खुन्थियाखौ गायसनबाय। मिजिंथिदों जे जानो गोनां हाबाफारियाव जोङो मेहेरगोनाङै खुंफुंनानै हरनो हागोन बेखौ आसा खालामदों। लोगोसे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै मोनसे सबिनर जोङो दिहुननो आखायाव लादों आरो गोजाम आफादखौ सेफायनानै गोदान आफाद दागोन। लोगोसे जोङो गाहाय आलासि अपेन सेसनाव जों गाहाय आलासि हिसाबै जोङो लेंहरगोन जिल्लानिफ्राय। बेबायदिनो गुबुन गुबुन आलासिफोरबो जों लेंहरगोन आरो मोनायाव जोङो हारिमु मोनाबिलिबो जों आखायाव लानाय जादों। मिजिंथिदों हाबाफारिया मोजाङै मोजां जाफुंसारगोन।